खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बेंटल फरेस्ट बाइट आरो सान्तिपुर फरेस्ट बाइटनि मोनसे जाफुंसारनायखौ लानानै हरखाबै दावबायहैदों एबा हरखाबै खौरां लाहैदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नंगौ गोबां अखा हानायनि जाउनाव आइ पुवालि थामहिनबा आइ दैमानि दैया बांबोगासिनो दं आरो बे दै बांबोनायजों मासे उन्दै हाग्रानि मैदेरा गोजावबोदोंमोन आरो बेखौ हरखाबै रायजो राजाफोरा फरेस्ट बिफाननि मावथिफोरनो खौरां हरनायलाय हरखाबै फैनानै फरेस्ट हानजाफोरा दैमानिफ्राय एबा बोहैलांनाय एबा गोजावलांनाय मैदेर फिसाखौ बोखांनो हायो एबा रेस्किउ खालामनो हायो। बे जाथायखौ लानानैनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हरखाबै बे फिसा मैदेरखौ खौरां लाहैयो आरो फैबाय थानाय समाव जोथोनै लाखिनो एबा फिसा मैदेरखौ जोथोनै लाखिनानै फोलावनो थाखाय हाग्रा बिफाननि मावथि एबा फरेस्ट बिफाननि मावथिफोरखौ बे समाव बोसोन होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बे डिसप्लेआव नुनाय बे फिसा मैदेरानो आइ पुवालि दैनि गेजेरजों गोजावना फैदोंमोन आरो बे गोजावना फैनाय मैदेर फिसाखौ हरखाबै हाग्रा बिफान थामहिनबा रायजो राजानि खौरां हरनायाव बा सुलुं हरनायाव हरखाबै सान्तिपुर फरेस्ट बाइट आरो गुबुन गुबुन फरेस्ट हानजानि दैदेनगिरि बिथांमोना हरखाबै बोखाङो आरो एबा रेस्किउ खालामनो हायो। बेखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे हाग्रा बिफाननि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायोदि आथिखालाव गोबां रायजो राजाफ्रा एबा माखासे सुबुंफ्रा हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जाउनावनो जानाय आदार नागिरनानै बेफोरबायदि गोबां गोदाव सोराव जादों माखासे हाग्रानि जिब जुनारफोरा होनना बे समाव फोरमायो। लोगोसे बिथांमोना खावलायोदि जाहाथे बेफोरबायदि हाग्रा फोजोबस्रांनायनिफ्राय जानगाराव थायो होननानै हाग्रा बिफाननि मावथि बिथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे आथिखालनि बे जाथाय एबा बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै एबा बे जाथायजों लोब्बा लानानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जाहाथे बे फिसा मैदेरखौ जोथोनै लाखिनो थाखाय बिथोन होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। ओमफ्राय दा माबा नावफोर माबाला आं खेबा हरनि नोङो खेबा हरनि र' मा बिहरदों माबा बिहरदों बहुत नहीं है आगे तो बांधे थे ना बंदा एक बार ना क्या
गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।